खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय फैदों गामियाव खैला मैलायावहाय ओरैबायदि हाग्रा दुजोबबायना आयु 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 आं बुजिनानै मोनला हाग्रा दुजोबथारबाय फाग्लासो जागोन नैबे साइडजों नायलायनो हाग्रा दुजोबबा र' ओरै खोन्थानि आं थालिर एबाराव जाफैनांगौ नै हाग्राया दुजोबबाय ओरैबायदि हाग्रा दुजोबबाय ओइ हेलिकप्टार फैदोंलै बबेजों सोर फैदोंथाय नै माथो आदै प्रमदसोलै बेलाय फंबाय प्रमद नै बेनिसो होलांबाय मालाय प्रमद बर' औ सान्तिपुर होलांबाय बियो गैलालै नोङो एब्र' जेनबाय हरै साइडजों बिरनानै थां आंनि न' सेरजों दाफै दिगदार जायो आंहा लेयाव हराव गथ'फोर लेखा फरायनाय मानाय उन्दुनाय मानाय बिराद दिगदार जायो ओइ भुटान सेर सेर थां नै हाग्राया ओरैबायदिखा दुफबजोब्बाय ओरैबो ओरैबो बे प्रमद बर'मोननि थाखायनो एकदम खारग्लुंनांगौ जादों नङाब्ला बे हाग्रा दुथारा आंनिया स्लिम जानानै थायो ओरैबो हाग्राया स्लिम जायो बिसोरनि थाखायनो माने हाग्रा दाननो समखौनो मोनलायाखै आङो बेफोरबायदि अबस्था बैजोंबो दङ र' एसे नायहैनि नै बेजोंबो बिसोरनि थाखायनो आङो हाग्रा थाग्रा दाननो समखौनो मोनलायथिखायासै एब्रावहाय हाननाय मालभग थालिदा एब्रावहाय जानायाव जानायलाय फोदैमोन दुफबजोब्बाय मोनदोंमोन गंसे न' ओरैबो नै बा बिसोरनो हेलिकप्टार लाना ओरैबो बें फैयोना बिसोरखौनो होख्रांबाय दाना आगोर मोना आङो हाग्राया नै बे हालोदाव दङ आरोखि दुजोबथारबाय बा वाव नै माब्ला बिसोरनि हेलिकप्टार बिरहोनाय मानायफोरा जोबगोनथाय आं बुजिनानै मोनला थाब जोबबा हामगौ जोंहाबो खामानि मावनांगौ मानांगौ थायो मायो गामिनि रायजो राजाफोराखौसो दिगदार बिसोरनि हेलिकप्टारनि थाखायनो उफाय गैया जेराव बिरदों होनना बुङोबा होसोलांथारोबो नालाय जोङो हाग्रा दुफबजोबनायखायनो एसे नै बेजोंबो बारा गोलावबो खालामला सोर फैखो हामाहाय हामा जारला जागोनलै सयथिबो नै नायदे हनै मोखां फांथेनानैसो दङ गारि लाखिनानै दङ नै गारि लाखि गोग्लैबा जाबायसो दे नोङो गोग्लैबाथाय जाबायसो नै मोनबाय दा बारा गोलाव खालामला दे दोनथ'बाय बाय बाय फिसा ब्लग